सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। BTRआव खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव रेलवे पुलिसा होसो हमनो हादों बांलादेशिफोरखौ। त्रिपुरा जानानै आसामाव हाबफैदोंमोन बांलादेशिफोरा। बेखौ खौरां मोननायनि उनावनो निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव रेलवे पुलिसा होसो हमनो हादों 4 बांलादेशिखौ। त्रिपुरा सुन्दुरि रेलगारिजोंनो त्रिपुरानिफ्राय आसाम फारसे फैदों। हमजानाय 4नि मादाव 3 आइजोफोर आरो 1 हौवा। सिमायाव 25,000 रां होनानै दालालनि गेजेरजों भारताव हाबफैदों। BSF नोजोर लाखियै सिमानि गेजेरजों बांलादेशनिफ्राय त्रिपुरायाव हाबफैदों आरो त्रिपुरानिफ्राय आसाम फारसे रावना होदोंमोन। हमजानाय बांलादेशिफोरा गावसोरखौ बांलादेशनि थागिबि होनानै सिमान लादों आरो दालालनि गेजेरजों भारताव हाबफैनायखौबो सिमान लादों। बांलादेश हादराव हिन्दु समाजनि सुबुंफोरनि सायाव इनाय अयथासार खालामनायनि थाखायनो बिथांमोना जिउ रैखाथिनि थाखाय भारताव हाबफैनायखौबो सिमान लादों हमजानाय बांलादेशिया। नगावनि दिहिङाव जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोल नाङैनो दुंहाव थासारि सोमजिहोदों। सासे 15 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'खौ हानजायै जिनाहारि खालामदों 3 दुथांफोरा। टिउसननिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो उन्दै गथ'साखौ लांखारनानै हानजायै जिनाहारि खालामहैदों। बेनि उनाव मोनाबिलि 7:30निफ्राय 8 रिंगासोनि गेजेराव लामायाव गारनानै गालांदों दुथांफोरा। जाथाय जानायनि उनाव ओनसोलनि रायजो राजा आरो गुबुन आफादफोरा दुथांफोरनि हेंथा गोख्रों राहा लानो थाखाय गोख्रोङै खुद्रिनायखौ दिन्थिफुंदोंमोन आरो धरना होदोंमोन। बेनि उनावनो दायनिगिरि सासेखौ एरेस्ट खालामदों आसाम पुलिसा। मुङा ताफाजुल इस्लाम। ओजोंहाय एरेस्ट जानायनि उनाव दुथां दायनिगिरि ताफाजुल इस्लामा दा थैबाय। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला जाथाय जानायनि सायाव सोंनाय फिननाय लानो थाखाय जाथायथिलियाव दुथांखौ फुंनि समाव लानानै थांनाय जादोंमोन। फुंनि 4 रिंगासो समाव लानानै थांनाय जादोंमोन। बे समावनो दुथाङा फुख्रियाव बारजुमदों। दा दुथाङा थैबाय आरो दुथांनि गोथै देहाखौ फुख्रिनिफ्रायबो बोखांनो हाबाय होननानै मिथिहोदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि फंसे बाथ्राया बिटिआरनि राजखान्थियाव गुदुं बार सोनानै होदों। बिजेपि राजखान्थि हान्जाया बिटिसिआव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिबुंथि होनायनि उनावनो बिटिसिनि राजखान्थियाव गुदुं बार। बे बिबुंथिनि उनावनो UPPL आरो बिजेपिनि गेजेराव जि लोगोनि सोमोन्दो दंमोन बेखौ दा सुथुर जाहांनो हमनायखौ नुनो मोननाय जादों। BPF आरो UPPL लोगो जानो हागौनि बाथ्रा सोलिदों गासै बिटिआरआवनो। 2025 मायथाइयाव UPPL आरो BPF जयैनो बिसायख'थि गेलेयोब्ला बिजेपिआ मोनसेबो मासि देरहानाय नङा होननानै दाबि खालामदों UPPLनि EM राकेश ब्रह्मआ। लोगोसेनो बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिया 15 बोसोर बिटिसिखौ सालायदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारिया जाहाथे बिटिसिनि लेङाइ गाहाय जानानै प्रमद बर'खौ खामानि मावफुंनायाव मदद होयो बेनि थाखायबो खावलायदों राकेश ब्रह्मआ। ओजोंहाय बिजेपि दोलोआबो सिरियै जिरायनानै थायाखै। बबेयाव नेशनेल पार्टी, बबेयाव रिजनेल पार्टी, अदेबानि ओनसोलारि दोलो होननानै UPPL, BPF बा गुबुन ओनसोलारि दोलोफोरखौ गाहायाव दोनदों EM अरुप कुमार देआ। बिजेपिआ बेसेबां गोहोगोरा फैबाय थानाय समाव बेखौ बिटिआरआव नुगोन होननानैबो बुंथियो बिथाङा। आरो UPPL आरो BPF ज' जानानै बेखौ मावगोन बैखौ मावगोन होननानै सोरबा दैदेनगिरिया बुङोबानो जाया, रायजो राजायासो बिसायख'थियाव खिन्थागोन होननानैबो फिननायखौ होबावो EM अरुप कुमार देआ। बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआनो देरहागोन। 40 बियाबावबो बिजेपिआ देरहागोन होननानै दाबि खालामो EM रेवरेवा नारजिहारि बिथाङाबो। लोगोसे ज' जानायनि सायाव बिथाङा बुंथियो दि बर'फ्रा ज' जायोब्ला गाहाम, नाथाय ज' जानो हायो ना हाया बेयाव सन्देह दङ। बेखौ बुंथिदों रेवरेवा नारजिहारि बिथाङा। थारैनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि फंसे रावानो बिटिसिनि राजखान्थियाव गुदुं बार सोनानै होनो हादों। बिटिआरआव बर'नि दैदेनगिरिफ्रा ज' जामारो ना जामारा बेखौ उननि समावसो नुनो मोनगोन। बिटिआरआव जायखिजाया समाव 420 पस्ट साख्रिनि थाखाय फोसावथाय होनो हागौ। आसाम केबिनेटआव थांखि लानाय बायदियै आसामनि 6 सिडुल ओनसोलनि सिङाव थानाय VCDC बा VDCआव गोदानै 474 सेक्रेटारि पस्टनि थाखाय गभर्नरआ गनायथि होबाय। आसामनि सिङाव थानाय 6 सिडुल ओनसोलनि जिल्लाफोर जेरै क'क्राझाराव 136, चिराङाव 61, बाक्सायाव 114, उदालगुरियाव 109, डिमा हासावआव 28,
कार्बि आंलंआव मोन 19 आरो वेस्ट कार्बि आंलंआव मोन 9 गासै 474 पस्टनि थाखाय आसाम केबिनेटआव थांखि लानाय बायदियै गभर्नरआ गनायथि होबाय। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो नर्थ काचार हिल्स अट'नमास काउन्सिलाव थिसनथाइखौ बेफोर अट'नमास काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया होगोन आरो बिटिआर ओनसोलनिखौ बिटिसिआनो थिसनथाइखौ होगोन। बेनिखायनो जेखि जाया समाव बिटिआरआव 420 पस्ट साख्रिनि थाखाय फोसावथाइ होनो हागौ। बिटिसिआव बिजेपि राजखान्थि हान्जाया हारसिङै बिसायख'थि गेलेयोबा आरो देरहासार जानो हायोब्ला बिस्वजित दैमारिया बिटिसिनि चिफ जागोन। बेखौ बयबो सावरायदों आरो बिजेपिनि मावथि दैदेनगिरिफोराबो बिस्वजित दैमारिखौनो सिगाङाव दोननानै बा बिस्वजित दैमारिनि खोथाखौ सिगाङाव लाखिनानै रायजो राजानि सिगाङाव बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों। ओजोंहाय बिस्वजित दैमारिया बुंथिदों दि आंहा मा लुबैनाय दंबावो। आंनि मददगिरिफ्रा आंखौ एमएलए बानायबाय, एमपि बानायबाय आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि खालामबाय। एमएलए थानाय समाव बिटिसि गोरोबथानि दफाफोर जेरै जिल्ला दानाय बेफोर खामानिखौ आंनो मावनो मोनदों होननानैबो बुंथियो आरो बुंथिगिरि जानानै बर' रावा एस'सियेट लेंगुवेज हिसाबै बर' रावखौ आसाम आयेन आफादाव गायसनबाय, जेराव 42 रेगुलार बर' मावथिफोर दं होननानैबो बुंथियो आरो BKWSCखौबो गभर्नरनिफ्राय अर्डिनेन्स लाबोनानै बै समनि आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ नारसिनथाबनानै मावफुंनो हादों होननानैबो दाबि खालामो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि दोलो बा पार्टिया गोजौआव थांनायनि मोनसे जांख्लासो। जेखि जाया दोलोआव थांनानै खामानिखौ मावनो हायो आरो जांख्लाजों गोजौआव सौहैनायनि उनाव गाहायनिफोरखौ नाहरनांगौ होननानै बुंथियो बिस्वजित दैमारिया। जायनाखि एबसुनि गाहाय दिपेन बर'आ बर'नि गासैबो दैदेनगिरिफोर आरो ओनसोलारि दोलोखौ ज' जानो थाखाय खावलायदों। बेनि सायाव बिस्वजित दैमारिया फिननाय होयोदि हारसिङै देरहानो हानाय नङा साननानै ज' जायोब्ला देरहागोनखौ सानोब्ला बेबायदि बाथ्राया फैयो आरो बर' हिसाबै दिपेन बर'नि बे बाथ्राखौ बरायो होननानैबो बुंथिबावो बिस्वजित दैमारिया। डाम्पार सालायनायनि सायाव गोख्रों हेंथा। दानिया फुंनि 7 रिंगानिफ्राय फुंनि 10 रिंगासिम आरो सानजौफु 1 रिंगानिफ्राय बेलासि 4:30 रिंगासिम जायखिजाया गेदेर गारि सालायनो मोननाय नंला। नंगौ, डाम्पार गारिजों गले गले जाब्रबथाय जानाया सुबुंफोरनि गेजेराव मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदों आरो गले गले डाम्पारनि जाब्रबथाय जानायजों सुबुंफोराबो जिउ खोमानो गोनां जाबोदों। आसामनि दाब दाब जिल्लाफ्राव डाम्पार सालायनायनि हेंथा रायजो राजाफ्रा खुद्रिबोदों आरो डाम्पार सालायनायनि सायाव समसिमा थि खालामनानै होनो थाखाय दाबि दैखांबोदों। थांनाय साननैसो सिगांबो उदालगुरि जिल्लानि रौता नलबारि लामायाव मीरा राजिफोर मुंनि फरायसुलिया गाज्रिनो सौख्रेम जानो गोनां जादोंमोन, जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन फरायसुलिया। डाम्पारनि सौख्रांनायाव फरायसुलिया जिउ खोमानांनायखौ लानानै ओनसोलैनो दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। फरायसाफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोख्रोङै खुद्रिदोंमोन। बेनि उनाव ओनसोलनि गोजोनखौ नोजोर होनानै उदालगुरि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय मोनसे गोख्रों बिथोन फोसावबाय। बिथोनलाइयाव फोसावनाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लायाव दानिया फुंनि 7 रिंगानिफ्राय फुंनि 10 रिंगासिम आरो सानजौफु 1 रिंगानिफ्राय बेलासे 4:30 रिंगासिम जायखिजाया गेदेर गारिफोर जेरै डाम्पार, ट्राक आरो बायदि बायदिखौ सालायनो मोननाय नंलिया। उदालगुरिनि सिङाव थानाय उदालगुरि टाउन, माजबाद टाउन, टंला टाउन, कलाइगाव टाउन, रौता, अरां आरो डिमाकुसि बेफोराव बे होखानाय समसिमायाव गेदेर गारिफोरखौ सालायनो मोननाय नंला। सोरबा जुदि बे आयेनखौ फालियाबा आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोसावदों। जायनाखि जाब्रबथाया स्कुल, कलेज आरो मावख'आव थांनाय समाव बांसिन जायो, बेनिखायनो स्कुल, कलेजाव आरो मावख'आव थांलाय फैलाय जानाय समावनो गेदेर गारि मटर सालायनायखौ बन्द' फोसावदों उदालगुरि जिल्ला डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय। 43 दावबायारि थानाय बासआ गोथौ हाखराव गलांदों। 150 मिटार गाहाय हाखराव गलांदों, जेराव 27 सुबुंनि गोथै देहाखौ दासिम बोखांनो हानाय जाबाय। नेपाल हादराव जानो मोनदों बे गिथावना आरो दुखुनांथाव जाथाया। 43 गाखोनाय बासआ भारतनि दावबायारिफोरखौ रोगाग्रा बासमोन, जेराव बिथांमोना पकरानिफ्राय काठमान्डु फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो नेपालनि तानाहुन जिल्लानि सिङाव थानाय मार्सियांदी दैमायाव गोग्लैहैदों बासआ, जेराव 43 मादाव दासिम 27नि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जाबाय। जाब्रबथाय जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो रैखाथि हान्जा आर्मि पुलिसआ गोथै देहाखौ बोखांनायनि खामानिखौ मावहैदों। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेसियलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी।
बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रवीण बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो गोजोन्थों